हेलो लोगोफोर गोजोन फुंबिलिनि भिडिअ बयखौबो बरायहरग्रोनाय थाबाय। बे भिडिअआ जोबोद मोजां जागोन आरो बे जादों काहानिसो। बेजों लोगोसे बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबासो हमनो हागोन आरो जोबजासिम नायलांबासो माबायदि काहानिया बेखौ हमजोबनो हागोन। बेखायनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामबानो जाबाय। लोगोसे बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै हो। फैदो जा भिडिअखौ जागायदिनि।